guys, welcome to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि बे रिमारि चेनेलाव बरायनाय थाबाय माने आं दिनैसो फार्स्ट ब्लग भिडिअ बानायदों आरोना जोङो मोनसे प्रग्रामाव थांगासिनो दं मामोन भेरगावआव मोसानायनि अडिशन होनो थांदों जोङो ओमफ्राय बेयाव सेलेक्ट जायोब्ला गुवाहाटी कलाक्षेत्रआव ना गुवाहाटी कलाक्षेत्रआवहाय जोङो मोसाहैनो मोनगोन एबा फोरोंनो मोनगोन आरो माने बहुत जातिनि बहुत मानसि फैयो स' गिदोंबो जोङो भकतपारानिफ्राय साब्रै फैदों भकतपारानिफ्राय साब्रै सासेया हिरिम्बा बर' ओमफ्राय हिरिम्बा बाग्लारि ओमफ्राय रिम्पि दैमारि ओमफ्राय दैमास्रि बर' ओमफ्राय सानसुमै बर' जों साब्रैयाहै अडिशन होनो फैदों दा मा जायो बेयाव थांनानैसो मिथिसिगोन स' नायलांदों मा होनो स' नायलांदों जोङो बेटारि गारि लानानै फैदों टंला मोनसिगोन स' नायलांबाय थादों मा होनो आरो सासे लोगो सानसुमै बर'ना बुंनाया बेखौ जोङो लांनो फैदों माने टंला कलेजथिंजाय जायो आरो बे जाय हाग्रा स' नायलांबाय थादों टंला कलेजखौ सिनियाबा बेलाय बेनो जों कलेज मोनबाय दा भेरगावआव थांगासिनो दं हाय गाइस फाइनालि जोङो भेरगावआव मोनफैबाय अडिशन होनाय जायगायाव नै पेसुदिं मोसागासिनो दं बेयो जादों भेरगाव जों भेरगाव मोनफैबाय स' मेम मोना अडिशनखौ लागोन दायो स' नायदों मानसिफ्रा बे आरो सासे भिडिअ खालामदों बिसोरो आरो सानैया बिजि भेरगावआव फैनाय अडिशनाव सेलेक्ट जाबाय ओमफ्राय बिनि उनाव दा जोङो न'आव थांगासिनो दं बहुत हरबो जाबाय देरिबो जाबाय मा होनो दा नायलांबाय थादो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम